Hello, good morning everyone. दिनै गोजोन फुंबिलिनि नोंथांमोनखौ बरायहरबाय। आंबो अफिसाव थांनो रेडि जालायबाय। दैलि डिउटि नालाय दैलि रुटिन बेखायनो समाव जालायबाय आरो दा। दिनैनि टपिकआ जाहैबाय आं नुदों आरो गोबां मानसियानो जेब्ला एयारपर्ट फैयो एयारपर्ट फैनाय समाव जानाय लोंनायनि एसे उसुबिदा जाफैयो आरो माने बेहाय माब्लाबा साहा लोंनो गोसो जायो माब्लाबा ब्रेकफास्ट जानो गोसो जायो बेनिफ्राय ओंखामबो जानो गोसो जायो बै समाव आरो सानो एयारपर्ट खाथियाव माबेयाव जानो एयारपर्टआवथ' बेसेबांबा दाम गोसा बेखौ गासैबो मिथिखागौ एयारपर्टनि जि प्रिमाइसेस एयारपर्टनि जायगा बेखिनियावथ' बहुत दाम गोसा बेखायनो मानसिफोरा इयावबो दाम गोसा जागोन खोमा होनना सानो आरो खिन्थु एयारपर्टआवनो खायसे जायगा दङ एयारपर्टनि जास्ट मात्र 100 मिटारबो नङा आरो माने बिनि एयारपर्टनि केम्पासावनो एसे साइडजों दखान दङ हटेल दङ बेखौ मानसिफ्रा दासिमबो नुफेराखै आरो सोरबा सोरबा बांसिनानो मिथिगौ खायसे मिथियैफोरनि थाखाय फार्स्ट माने जार्नि खालामनायनि थाखाय बारा माने ओरैनो माब्लाबा नुसनाखैबो जानो हागौ आरो जायगाखौ बिसोरो माने फैनानै बै जायगायाव जाहैनो हागोन आरो बेयावबो एसेबां दाम गोसा नङा बे लकेसनखौ नोंथांमोननो आङो दा ब्लगनि गेजेरजों दिन्थिहरगोन आरो बे ब्लगनि गेजेरजों नोंथांमोना मिथिगोन आरो बै जायगायाव माबोरै थांनांगौ माबेथिं लामाथिं जायो एयारपर्टनिफ्राय माबेथिं हाबनांगौ बेखौ दिन्थिहरगोन आरो नोंथांमोननो लोगोफोर थ' नेक्स्ट टाइम नोंथांमोननि हेल्प जागोन होननानै आं आसा खालामो आरो माने बहुत मानसिफोरानो बिदि प्रब्लेम जाफैयो नालाय दा माबेयावबा जानांगौ माबेयावबा जाफ्लांनानै 10 थाखानि साहानि लोंनायावनो साहा कापनिखौ 10 थाखानि साहा काप लोंनायाव नोङो माबेबा एयारपर्टनि माबा मोनसे दखानाव लोंनानै नोङो 100 थाखा गारनोबो हागौ आरो बिदि खरसानिफ्राय बासायनो थाखाय नोंथांमोनखौ हेल्प जागोन होननानै आं बे भिडिअखौ बानायनो नागिरदों नोंथांमोना गाज्रिबो मोननाङा सोरबा जे बुंहरदों आंखौ इउटुब चेनेलाव माने हिन्दीजों साबस्क्राइबार बारायनायनि थाखाय माने हिन्दीजोंबो रायज्लायनाय जाबायानो नामा होनना बुंदों बिदि नङा फंबाय बा बिनानाव माने आंनि नायगिरिफोरा खायसे बर' बुजियैबो दङ माने बिसोरनि थाखायबो बानायनाय जादों आरो बर' बुजियैबो दं बिसोरो ओंखायनोथ' हिन्दीजोंबो एसे बुंदों आरो बेखौ गाज्रि दामोन लोगोसे बेखौबो आं माब्लाबा हिन्दीजों बुङो आरो थ' लोगोफोर नोंथांमोना जेब्ला एयारपर्टआव फैगोन अब्ला फार्स्टआवनो बे राइट साइडखि नोंथांमोना नुहरदों मन्दिर मोनसे दङ बेनिफ्राय नै बेहाय असम आसाम मोजाङैनो लिरनाय दं आरो असम आसाम समायना मोनायाव बेयाव सावगारि नुयो आरो फट' दिखांजानो मोजां फट' क्लिप लोगोसे लेफ्ट साइडखै नुगोन मोनसे नोंथांमोना MES केन्टिन जेराव नोंथांमोना माने जानो हागोन आरो बेयाव एसे खमावनो मोनजायो एसेबां खम खरसायावनो मोनगोन आरो नोंथांमोना बेहाय सानदां जे बे जायगायाव माने केन्टिन नालाय गुबुननि थाखायल' होननानै बिदि नङा गासैनि थाखायबो आरो थ' लोगोफोर सिगाङाव थांबाय थानोसै बे जाबाय एयारपर्टनि एरिया बे एयारपर्ट एरिया बांद्राय बेनिफ्राय गोजान नङा 100 मिटार सिगाङावल' आरो लोगोफोर बे 100 मिटार सिगाङाव नोंथांमोना एयारपर्ट हाबनायनि सिगां लेफ्ट साइडआव मोननैसो हटेल नुगोन आरो बे हटेलाव लेफ्ट साइडआव मोननैसो हटेल नुगोन बे हटेलाव एसे खम खरसायावनो मोनजायो जेराव नोंनि ओंखाम जाब्लाबो रुटि जाब्लाबो साहा लोंब्लाबो साया जेरै नोङो 10 थाखायाव बाहेरायावबो नालाय 10 थाखायावनो मोनलोंगोन ओमफ्राय आरो ब्रेकफास्टफोराव बिदिनो खम आरो जोंबो बिदिनो बेलासि समाव बा फुं समावबो दान्दिसे बेरायनो थाङो बेयावनो जाहैयो जोंबो एयारपर्ट प्रिमाइसाव एयारपर्टनि मेइन माबायाव जों जाहैया थ' लोगोफोर नोंथांजों सहैसिगोनानो ससे लामा थाबायनानै थांबाय जोंबो मानो होनब्ला 100 मिटारल' नालाय बे लेफ्ट साइडखै लोगोफोर लेफ्ट साइडखै आरो जिअ दखाना दङ बे एयारपर्टनि एरिया बे लेफ्ट साइडखै जों थांगासिनो दं दा थ' लेफ्ट साइड ओजोंहा राइट साइडखै पार्किं एरिया लेफ्ट साइडखै जों सहैसिगोनानो लोगोसेयैनो नोंथांमोना सारि माबा बिबार गायनायखौ नोंथांमोना बेखौ नुदों बेखौ I love गुवाहाटी लिरनायबो दङ बेयाव मोजाङैनो साजायना दोनदों आरो थ' बे पार्किं एरियानिफ्राय लेफ्ट साइडजों माने हाबनाय दं आरो जेराव हटेल गंथाम दङ प्राइभेट हटेल बे हटेलाव नोंथांमोना जाहैनो हागोन आरो थ' जोंबो हाबनोसै बे लामाथिंनो थ' लोगोफोर नै हाबबाय जोङो दा हाबनाय लोगो लोगो नोंथांमोना नुहरगोन इट होननाय आरो बै हटेल बे मोनसेया नङा बेयाव एसे दाम गोसा बैनि लेफ्ट साइडखै आगसिथिंजाय गंनै हटेल नुहरगोन लोगोफोर आं नोंथांमोन दिन्थिहरनि बै नुहरनाय लेफ्ट साइडनि गंनै हटेलानो आरो बेवहाय थांना नोंसोर जाहै बेवहाय खम दाम आरो थ' जाखांना जोंबो लोगोफोर फैफिनबाय
थ' फैफिननानै नैबे मेइन गेटआवनो आरो जेराव एयारपर्टनि मेइन गेट आरो ओजोंहा हटेलनि मेइन गेट बेखौ नोंथांमोना खोन्थिहरदों माने बे एरियायावनो गोजान नङा नालाय ओंखायनो खोन्थिबाय। थ' जोंबो साहा लोंखांना लोगोफोर फैफिनबाय आरो थ' बे हटेलाव नोंथांमोना जेब्ला गोसो अब्ला फैनानै साहा बा ओंखाम जानानै माबानो हायो आरो जेब्ला नोंसोर जारनि खालामगोन बा जारनि खालामखांनानै फैब्लाबो बे जायगायाव जाजायो आरो माने। थ' लोगोफोर जेब्ला नोंसोर एयारपर्टनिफ्राय ओंखारबोगोन बेनि अनगायैबो मोनसे जायगा दंबावो बे जाबाय एयारपर्ट अथ'रिटिनि केन्टिन आरो बे जायगायावबो जाफैजायो रावबो सिभिलियन होनानै बेयाव हाबनो होआ ना बिदि साननाङा बै नुहुरनाय जायगायानो आरो लोगोफोर बे जायगायावनो हाबना नोंसोरो साहा बा ब्रेकफास्ट बा बायदिसिना जाफैजायो आरो लोगोफोर।